चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि 63 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे चिरां जिल्ला ट्राइबेल युथ लीगनि 1थि बोसोरारि जथुम्माया चिरां जिल्ला सिंनि सापागुरिनि लावजुरिपारा गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों जालांबाय। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि बायदि फुंबिलि समाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकेल बसुमतारी आरो चिरां जिल्ला ट्राइबेल युथ लीगनि आफादगिरि सपन बसुमतारीजों लोगोसे चिरां जिल्ला सिंनि मोन 25 प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारिया फिरफिला बिरहोयो आरो रुंसारिफोरनो बिबार बावजेनो चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि लेङाइ आफादगिरि प्रदीप ब्रह्म बिथाङा। बेनि उनाव फिन नैथि डेलिगेट जथुम जायो आरो बे डेलिगेट जथुमनि गेजेरजों चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय जालाङो। सानजौफु समाव सुकेल बसुमतारीनि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारीया नुजाथिदोंमोन। बिथांजों लोगोसे दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि, एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मानगोनां सुबुङा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै आदित्य खाख्लारि बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। जोङो दुलाराय ट्राइबेल संघआ माने सिन्स इट्स इनसेप्शन जोङो कनसिस्टेन्टलि फाइट खालामबोगासिनो। ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रोटेक्शन, रिकग्निशन अफ फरेस्ट राइट 2006 नि प्रपर इम्प्लिमेन्टेशन, रिजर्वेशन पलिसिनि प्रपर इम्प्लिमेन्टेशन, गोबां इशु लानानै जोङो नांबोगासिनो आरो माने रेस्टलेस जों नांबोगासिनो। गभर्नमेन्टनि सायाव जोङो प्रेसार क्रिएट खालामदों आरो ट्राइबेल संघआ मोनसे प्रेसार ग्रुप बा रिपर्टिं अर्गेनाइजेशन हिसाबै जों गभर्नमेन्टनो इनफरमेशनफोरखौ होयो। जोंहा मा दुखु दाहा दङ, मा इशु जोंहा सल्भ जायाखै, जों रिपर्टिं खालामो आरो बेनि गेजेरजों जों गोबां इशु जोङो सल्भ खालामनो माने हाबोदों आरो जों आसा फालियो जे फैबाय थानाय दिनावबो बे जोंहा जायफोर आनरिजल्भ इशु दङ बेफोरखौ सुस्रांनायाव जोङो साक्सेस जागोन होननानै जों सानना लायो। बेनि गेजेराव मोनसे सोंथि सार, नै बावैसो 3 खालारावसो बिटिसि केबिनेटआव मोनसे डिसिसन लानानै नेपालिफोरनो प्रोटेक्टेड सार्टिफिकेट होनानै बेजोंनो हानि मोन्थाइ मोननायनि बाथ्रा मोनसे इस्यु जानानै दङ। आं बेयाव खौसे जानो हायाखै मानोना नेपाली ग्रेजियार एन्ड काल्टिभेटर्स आर प्रोटेक्टेड। एन्टायर नेपाली कमिउनिटि इज नट प्रोटेक्टेड। किन्तु दा 3 जानुवारियाव जा बिटिआरआ डिसिसन लादों बे एसे सानफिननो गोनां। आं सानोबा बेखौ रिभिउ खालामनांगौ मानोना ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जा नेपाली ग्रेजियार्स एन्ड काल्टिभेटर्स बिथांमोनासो प्रोटेक्टेड, किन्तु सेट्रि, शर्मा, उपाध्याय जायफोर आपार क्लासनि दे आर नट प्रोटेक्टेड। किन्तु बे गुरखा बानायनायनि गेजेरजों बे जा डिसिसन लाबाय दा एन्टायर गुरखा कमिउनिटिखौनो प्रोटेक्ट खालामनायनि जाबाय। किन्तु जों मिथि मोननायाव मगर, तामां, लिम्बु बिसोरसो गुरखा, किन्तु चेत्री, उपाध्याय बा शर्मा बिसोर किन्तु माबा नङा, लवार कास्ट नङा, गुरखा नङा। किन्तु आसामाव थानाय गासै नेपालिखौनो प्रोटेक्टेड खालामबाय आरो प्रोटेक्टेड खालामनानै जा जोंनि हा हु बायनो हानाय सुबिदाखौ होनाय जाबाय। आरो बेवहाय आं सानो मा जोंनि जिथु प्रोटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक बेयाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बहुत खहा जागोन होननानै आं सानो। आं बिटिआरनि चिफ बिथांनिसिम आङो खावलायहरदों बे 3 जानुवारिनि जा डिसिसन बेखौ एसे रिभिउ खालामनो हायो नामा आरो रिभिउ खालामोब्ला जेनुइन जायफोर बिफोर क्रिएशन अफ दि बेल्ट जायफोर प्रोटेक्टेडमोन नेपाली ग्रेजियार एन्ड काल्टिभेटर बिथांमोना प्रोटेक्टेड जाथों, जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। आरो बिथांमोना ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायनि आगोलनिफ्रायनो थाखानाय, किन्तु गोदानै फैनाय शर्मा, उपाध्याय, चेत्री आपार क्लासनि नेपालिफ्राबो दा प्रोटेक्टेड जानोसै। बेवहाय मा जागोन जोंनि बिटिसि एरियानि बा बिटिआर एरियानि ट्राइबेल माहारिनि हा हुआ एसे क्षति जानोसै, क्षतिग्रस्त जागोन आरो जोङो संघनिफ्राय ओरैनो अनारेबल हाइकर्टआव मोनसे केस होनायनि सोमोन्दै जों सावरायगासिनो। जोङो बे डकुमेन्टफोरखौ नागिरगासिनो आरो नटिफिकेशनफोरखौ जों लाथ्र'बाय। बे नटिफिकेशनफोरखौ लानानै जे अलरेडि जों एडभकेट सावरायखांबायानो, एसे जोङो बेबस्था लादों मोनसे। आरो बेखौ जुदि हाइकर्टआ रिभिउ खालामो
अनलि गुरखाया जाबाय जों मिथि मोननायाव लिम्बु तामां मगर बिसोरसो गुरखा शर्माफोरा खिन्थु गुरखा नङा उपाध्याया गुरखा नङा छेत्रीफोरा गुरखा नङा खिन्थु गत्ते बेनि टार्मिनलजिखौनो कमप्लिटलि चेन्ज खालामबाय माने दा गुरखा बानायबाय नेपाली स्टुडेन्ट इउनियना गुरखा स्टुडेन्टस इउनियन जाबाय नेपाली साहित्य सभाया गुरखा साहित्य सभा जाबाय बिसोरनो टार्मिनलजिखौ सोलायदों आरो मा खिन्थु जों बेयाव गोरोबलायनो हायाखै थेंक इउ